जोबोद मोजां मोनसे थासारिनि गेजेराव आं बे मेलखौ बेखेवनो मोननानै गोजोननाय मोनदों जिहेतु बाथौ धोरोमा जाबाय बर'फोरनि मोनसे गुदि धोरोम आरो बेनि गेजेरजोंनो जोंनि राव थुनलाइ जोंनि हारिमु बेखौ लिरनायनि सोमोन्दैनो जों दिनै गोबाङै जौगादों आरो बे उदालगुरि बियाब बाथौ गौथुम बेबो मोनसे मैखोम माने बाथौ गौथुम बियो बेवहाय आङो मेल बेखेवगिरि हिसाबै आंनि जि मोन्दांथि आं दिनै बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि महरै जि माखासे मोन्दांथि बे मोन्दांथिनि सोमोन्दै आं बेवहाय रायजो राजानो फोरमायदों आरो जोंनि हारिया दिनै मा रोखोमनि जेंनाजों जों आवगायदों आं बेनि सोमोन्दै दिनै मिथिहोदों रायजो राजानि सायाव सोनारबाय आं बुंनायखौ लायै बिथांमोननि सायाव नाथाय जोंदि नंगुबै माखासे जेंनाजों दिनै मोगा मोगि जादों आं बेनि सोमोन्दै रायजो राजानो मिथिहोनो मोननानै आं थारैनो गावखौनो गोजोननाय मोनदों धोरोमजों लोगोसे हाबा हारिमुवा जोबोद गोनां हारियाव दा बे समाव आं खावलायदों आङो गुबुन मोनसे हारिनि बाथ्राखौ रुजुदों गाहायै जोंहा जायफोर जोंनि मुसलमान भाइफोर दङ बिथांमोना दिनै जोंनि बहुद सिगां खारबाय हाबा हारिमुआव बिथांमोना दिनै धोरोमल' नङा गासै बिथिङावनो जौगादों दिनै जों बिथांमोननिफ्राय सोलोंनो गोनां दिनै जोंहा मोजां मिस्ट्रि गैया मोजां आबादारि गैया दिनै बर'फोरनि दुब्लियाव खुनु मोनसे आबाद गैया दुखु गोनां नाथाय जों दिनै गासैबो दिहुनथाइखौ जोंनि मुसलमान भाइफोरनिफ्राय जों बायनानै जायो बे जोंनि थाखाय बेसेबां गनायथावना साननो गोनां जोंहाथ' दिनै हा दङ दिनै जोंहा गासैबो दङ जोंनि हाया दिनै जोंनि सना बे हाया दिनै ओरैनो गोलैना थायो आं बेखायनो खावलायदों दिनै जे धोरोमारि मेलजों लोगोसे जों बे बिथिङावबो सांग्रां जानांगौ नङाबा खिन्थु जोंनि फिउचारा बिराद खोमसि इयुना हांगादिक खोमसि बेखौ खिन्थु जों बयबो नुहुरखाबाय जोङो मास्टार रेसनि खोथा बुंदों माबोरै मास्टार रेस जागोन दिनै जोंहा थोजासे IAS गैया थोजासे जोंहा IPS गैया फरायनायाव दिनै ओरैबायदि गाज्रि जालांबाय खालि जौ जुवा बायदिसिना लामा सामा बेफोरबायदि थासारिजों नों हारिखौ दानो हाया आं बेखायनो दिनै बे मेलाव बुंदों मेल बेखेवनायाव गुसुं बिबुंथियाव जों बे बिथिंखौबो साननांगौ जौआ जुदि मोनसे समाजनिफ्राय बारलाङाबा गाज्रि बिसोरखौ जुदि जों नागारनो हायाबा बे हारिया जौगाया जौ लोंनाय लोगो लोगो गासैबो मानसिनि साननाया नोङो हिन्दुआनो जा नों ख्रिस्टानानो जा नोङो बाथौआनो जा नोङो इस्लामानो जा मोजां गिबियावनो जों उदालगुरि बियाब दुलाराय बाथौ खामानि मावनायखौ लुबैयो सार आं बेखौ बुंदों जे जोङो धोरोमखौ सिबिनायजों लोगोसे सोलोंथाइखौबो जों नागारनो हाया सोलोंथाइया जोंनि थाखाय गावनि धोरोमखौबो जों नागारनाङा गावनि धोरोमाव बबेयाव गोरोन्थि दं बेखौ जों फोसाबनांगौ जाय समाजाव फोसाबथाय गैया बे समाजाव जौगाथाय फैया बाथौआबो दिनै फोसाब दिनैनि बिथायाव सफैदों ब्रह्मआबो फोसाब दिनैनि ब्रह्मआव सफैदों आं जुदि गावखौ बुंबा आं मोजां ब्रह्म धोरोमनि सुबुं आं सासे मोजां ब्रह्म धोरोम सिबियारि सुबुं जानोब्ला आङो माखासे गोनांथारखौ आं लाखिनांगोन सोलोंथाइखौ लाखिनांगोन आंनि हाबा हारिमुआव थानांगोन आंनि माहारि बादा थानांगोन आंहा जाथियाव बादा बे गासैखौबो लाखिनो हाबासो बियो सासे मोजां बर' जानो हागोन बे नों सासे बाथौआरि सासे ख्रिस्ट धोरोमारि जाहा दिनै बेवहाय बुंनांगौ जेबो गैया जुदि सासे मानसिया बाथौआरि बा मोजां बाथौआरि जाथों ब्रह्म धोरोम सिबियारिया मोजां ब्रह्म धोरोम जाथों सासे बर' जानानै ख्रिस्ट धोरोम सिबियारिया सासे मोजां ख्रिस्ट धोरोम जाथों बर' सिबियारि हिसाबै जों बेखौ लुबैयो क्रिसमासनि बाम्पार अफार उदालगुरि नोगोरनि शंकरदेव मिशन हाई स्कुलनि साखाथियाव थानाय रेगे-रेगां दख'ना गलायाव लफाय FNF महर ब्रेन्ड बिबार ब्रेन्ड आर'नाइ ब्रेन्ड जुरिपाट माथानि बायदि बायदि रोखोमनि दख'ना आर'नाइ ब्लाउस फालि आरो बर'नि साबसिन हामसिन आगरनि जिफोरखौ हलसेल आरो रिटेल मोन्नैबो बेसेनाव बायनो हागोन बेनि थाखाय नोंथाङा 7896313108 एबा 8471820909 जानबुं नाम्बाराव सुलाद लानो हागोन।